भकतपारानि 8थि बड'लेण्ड गेलेन्स मार्टियार्स जोलुर ट्रफी बादायलायनाया जोब्बाय। जाय हारियाव गेदेरमा जोहोलावफोरखौ सिबिनो रोंगौ बे हारियाव अरायबो बिर जोहोलाव जोहोलावजो जोनोम जायो। बे थांखिखौ नोजोर खालामनानैनो भकतपारा ओनसोलाव बोसोरफ्रोमबो जोलुर बादायलायनायखौ खुंबोदों। देग्लायनि 8थि बड'लेण्ड गेलेन्स मार्टियार्स जोलुर ट्रफी बादायलायनायाव मोन 12 हानजाफोरा बाहागो लादोंमोन आरो 25 अक्ट'बराव जोबथा गेलेनाया जानानै थांबाय। बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी, मंगलदै समिस्तिनि एमएलए बसन्त दास आरो एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सरगयारिया बल जोसननानै जोबथा गेलेनायखौ बेखेवना होयो। जोबथा गेलेनायाव हरिसांगा टाउन एफसिआ पुनिया एफसिखौ 1 गलाव फेजेननानै चेम्पियनशिप बिमुंखौ मोननायजों लोगोसे 20,000नि देरहासार ट्रफिखौ मोननो हायो। गेलेनायनि सिगां बड'फा इउएन ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय, मुंख्लंखौनो बिबार बावनायनि उनाव बायदि गोदान मोसानाय आरो गेलेनाय दिन्थिफुंनाय जायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि आफादगिरि, लोगो आफादगिरि, गाहाय नेहाथारिमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि, समाज सिबियारि आरो 10,000निबो बांसिन फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै लोब लोब बाहागो लायो। তাৰ কাৰণে আমি তেখেতক ধন্যবাদ দিব লাগিব। जोबोद गोजोननाय मोनदों। आंनिनो जायगा, जोनोम जायगा भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि सिनायथि रैखाथिनि थाखाय बे हालामनिफ्राय 2 बिर जोहोलावा गावनि आगोमा जिउखौ बावसोमदोंमोन आरो बिथांमोननि गोथार गोसोखांथियाव आरो बिथांमोना जे बर' हारियाव भकतपारा हालामाव जि मोनसे गेदेरथार बिहोमा होलांबाय, बे बिहोमाखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ मान बावनायजों सिबिनायजों जोङो बिथांमोननि मुङाव जोङो जोलुर बादायलायना होयो। देग्लाय 8 बोसोर जाबाय आरो बे बादायलायनायाव देग्लाय मोन 12 टीमा बाहागो लादोंमोन आरो दिनै फाइनाल गेम रोजा रोजा सुबुंनि अनसायनायजों, रोजा रोजा सुबुंनि बानाजों दिनैनि जोबथा बादायलायनाया जाफुंसारबाय। आरो जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय फोथायो जाय हारियाव बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनो रोङो, सिबिनो रोङो, बे हारियाव अरायबो बिर जोहोलावजो जोनोम जायो आरो बेखौ बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जेफोर बिर जोहोलाव, जाय बिर जोहोलावफोरा बर' हारिनि थुनलाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोना गेदेर बिहोमा होलांनानै जिउ बावसोमलांबाय, रुंसारि जालांबाय। बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो सिबिगोन, मान होगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजों आं सानो जोंनि जायफोर उन्दै उन्दै जेनेरेसन दङ बिथांमोना गेलेनायनि गेजेरजोंनो सोलोंनानै इयुनाव बर' हारिखौ नेशनेल इन्टारनेशनेल सिनायथि होगोन आरो बेजोंनो गावनि आथिङाव गसंनो हागोन। आरो बेखौ जों बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफाद भकतपारा दखरा आरो भकतपारा स्पर्ट्स एस'सियेसना जथायै बे आफादखौ बे खेलाखौ बानजायदोंमोन। आं बेनि थाखाय भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, भकतपारा स्पर्ट्स एस'सियेसन आरो बानजाय आफादखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो आं मिजिंथियो बे गेलेनायनि गेजेरजोंनो भकतपारा हालामाव, उदालगुरि हालामाव रायजो जानाय गुबुन गुबुन सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिया जाफुंसारगोन होननानै आं फोथायो। आं बे बेलायाव जोंनि गेजेराव दिनै फाइनेल गेलेनायाव बिटिआरनि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनै बेवहाय बाहागो लादों। बिथाङा नुदों जों जाय गेलेनायखौ बेवहाय दिनै बादायहोदों बे गेलेनायनि थासारिया मोजां नङा। रोजा रोजा सुबुं फैदों, बिथांमोनखौ जों जिरायहोनो हायाखै। ओंखायनो आं बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर', बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिटिआरनि स्पर्ट्स इएम दाबैसा बर' बिथांमोनखौ खावलायहरदों नोंथांमोना जों जि थांखिया नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे बादायलायनायखौ होदों, बेवहाय नोंथांमोना रोजा रोजा रायजोफोरा फैनायाव मोजां जिरायनानै गेलेनायखौ बिथांमोना जेन मोजाङै नायनो हायो। बेनि थाखाय भकतपारानि बड' स्पर्ट्स फिल्डखौ नोंथांमोनखौ मोनसे स्टेडियाम होनो थाखाय आङो भकतपारानि रायजो राजानि जानानै आरो भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुरैयै खावलायहरबाय।
दाइनथि बड'लेण्ड गेलेन्ड मार्टियार्स मेम'रियेल फुटबल चेम्पियनशिप ट्रफि 2024 भकतपारा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादजों दैदेनजानाय दिनैनि नैबे जोबथा फाइनेल खेला जोबोद गाजा गोमजायै जानानै थांबाय आरो आङो मोनसे बाथ्राखौनो बुंनो नागिरगोन हयथ' दिनैनि थारिखआव देग्लायनि बोसोराव भकतपारानि नैबे स्टेडियामाव जिबायदि रायजो राजा लोब लोब नुदोंबो आं गुबुनाव बिदि नुनाय जायाखै ओंखायनो जोबोद साबायखर होदों आङो भकतपारा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो बानजायनि आफादनि मावथि बिथांमोनखौ जों नुबाय सोरखारा जिहेतु माने फिल्डफोरखौ माने फोजोबखांनांगौमोन नाथाय दिनैसिम बेबायदि थांखि लायाखै नोंथाङा जिहेतु दायो बोसोनगिरि हिसाबै गोबाव सम माने थासारिफोरखौ नुबोबाय दा सरकारनि फारसे मा खावलायगोन बे समाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन दहायबो लामायाव एसे सानबोबाय थादों आङो दाखालि आं जेलानिखि 13 बोसोर बैसोनि दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मसलपुर हायार सेकेन्डारिनि गेजेर गेलेग्रा फोथाराव जि फाइनाल गेलेनाय जादोंमोन बेवहाय बिटिआरनि चिफ बिथाङा बिटिआरनि सिङाव गासैबो साब डिभिजनाव मोनफा मोनफा 5 कौटिनि बा सोरबा बबेबा 10 कौटिनि जि स्टेडियाम बानायनो नागिरदों बे जोबोद साबायखर आरो बेनि दारै आङो बेखौनो सानगोन जे बिटिआरनि चिफआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जि माने बड'फा नोजोरथियारि जि थांखिजों गेलेनायनि सायाव जिबायदि जोङो गोजोन होदों आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो सोब गोसो होनायखौ आं नुनो मोनदों बेनिखायनो आङो सरकारखौ मोनसे खावलायनो लुबैदों हयथ' हायोब्ला बा आङो बुंनो नागिरगोन जे नैबे भकतपारायाव जाहाथे बेबायदि स्टेडियामखौ जाहाथे बानायनानै होयो आरो नैबे ओनसोलनि जि गेलेगिरि जिनिखि गेलेगिरि जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोनखौ जाहाथे उत्साह होयो बेनि थाखाय आं बिटिआरनि चिफखौ खावलायगोन